Hello everyone, welcome back to my channel. दिनैनि मोनसे गोदान ब्लगजों नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दङ दासान्दि। ओमफ्राय दा सान्दुं गोसाथारै। ओमफ्राय दा आइ बिमा लोक्षि खुलुमनो थांनो नागिरदों मन्दिराव। न'आवथ' खुलुमखांखाबायानो, अब्लाबो मन्दिरफ्राव एसे दर्शन जानो लुगैयो आरो गोसोआ मोजां मोनो दर्शन जाबा मन्दिरफ्राव। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांदोलाय, होनोब्ला नायलांदोलाय, फैदो आंजों लोगोसे थांसै सनाफोर बयबो। बिदिबा मन्दिराव लोगो हमहैफिनसिगोन। चलो आबि। मा लाखो? आं फिथाइ सामथाइ लाबोबाय। फिथाइ सामथाइ लालायाखिसै। मोजांखौ नायनानै ला, बे थिरि थिरिखौनो ला नङाबा। ओइ हुरुतु किमान दादा? নহয় নহয়, এই हुरुतु এই बेबो 5 थाखालाय। मासि सान्दुं गोसाहाय, बिराद सान्दुं गोसा। फै फुजासालियाव मोनफैलायबाय। जाबाबो जायाबाबो बानायलायसिगोनलायब्रा। एसे सुन्दुरि मानसियानो आं जि बेसे हाजोआव ओइलाय बैयाव मोनगोन खोमा खरमा सरमा जिलापि। जों दा आइ बिमा लोक्षिखौ खुलुमखांबाय, मन्दिरनिफ्रायबो ओंखारबायानो। ओमफ्राय दा साहा लोंनानै थांसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै खेबसे लाइक होनानै थांबानो जाबाय। आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा नोंथाङाबो लोगो खालामनानै गालांबानो जाबाय। कमेन्टआव कमेन्ट होनानै थांबानो जाबाय। अब्लानो आङो 24 आवार्सनि उनाव बेक हरफिनखायो। मालाबा सिगांबो हरो। खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै होनायनि थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। आरो मोनसे रिक्वेस्ट, बयखौबो भिडिअखौ नायनानै बयबो सापर्ट खालामलाय।
जाबाबो जायाबाबो भिडिअ खालामनानै होलायबाय लोगोफोर जानायाथ' जाखाया बिनिखायनो रावजोंबो नायजाया आरो भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बारा गोलावबाबो नायनो बायो बर मोनो नाजानोसै आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमफिननो आरो खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो थेंक इउ स' माच बिदिबा बाय बाय